आदा रबिराम नार्जारिया आंनि सिनियर आंनि बिदा आं दुलाराय बर' फरायसा आफादाव आनसलिकआव मावबाय थानाय समाव बिथाङा सेन्ट्रेल एबसुनि प्रेसिडेन्टमोन फैनानै बिथाङा जोंनि हान्जा बिपिपिएफनि आफादगिरिमोन आरो जोङो जेब्लायबो बिथांखौ जोंनि बिपिपिएफनिफ्राय गोदो बिपिएफ दा इपिपिएल दा बे हान्जानि जोङो बेखौ बयनिफ्रायबो गोजौसिन मासिनि दैदेनगिरि होननानै जों मानिबोदोंमोन माबा खारनाव बिथाङा जोंनि हान्जानिफ्राय बिपिएफ हान्जायाव थांदों थेवब्लाबो बिदा फंबायनि सोमोन्दोआ दङ जोङो बिदा फंबाय आदा रबिराम नार्जारिखौ मानिनानैनो बिथांखौ खुलुमहरनानै जों बिदा फंबाय सानैजों मोनसे मोजां एटमस्फियाराव मोजां मोनसे आबहावायाव दतमायाव जों बिसायख'थिखौ गेलेगोन आदा रबिराम नार्जारिनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय जासिहरबाय बिथांनाव अल द बेस्ट आं जासिहरबाय आरो जों सानैजों बिदा फंबाय आदा रबिराम नार्जारि आं दतमानि बिसायख'थिखौ जों जोबोद मोजां थासारियाव गेलेगोन होननानै आं मिजिंथियो आरो बिपिएफ हान्जानि गेजेरावनो जायो गतिके जोंनि दतमा बियाबावबो इउपिपिएल आरो बिपिएफ हान्जानि गेजेरावनो जागोन आं खावलायहरनो लुबैदों जोंना इउपिपिएलआबो जोंनि बड'लेण्ड ओनसोलनिनो मोनसे हायुङारि हान्जा आरो बिपिएफआबो जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि मोनसे हायुङारि हान्जा मोननैनि गेजेराव जों खुनु दावराव दावसि गैयाबालायनो सान्तिपुर्ण भाबे जों बिदा फंबाय अनलायनायनि गेजेरजों बिसायख'थिखौ जों गेलेनांगौ रायजोआ जायनो आशीर्बाद होगोन रायजोआ जायनो भट होगोन बे देरहागोन गतिके बेयावखौनो नांलाय खमलाय खालामनांगौ गैया दावराव दावसि खालामनांगौ गैया जोङो गासिबो बिदा फंबाय जों रावबो गुबुन नङा गुबुन गुबुन हान्जायाव जों थानो हागौ खिन्थु जोंनि सोमोन्दोआ बिदा फंबायनि सोमोन्दो बेखायनो जोङो बयबो अनलायनायनि गेजेरजों बिसायख'थिखौ गेलेनांगौ आरो जायनो रायजोआ मेन्डेट होगोन रायजोआ जायनो भट होनानै देरहाहोगोन जों बेखौनो गनायनानै गावनि एमएलए होननानै जों गनायनानै लानानै बेखौ हाबा मावनो थाखाय जोङो सुजुग खालामनानै होनांगौ दहायनो बुंदों जोंहा 125 जे एमेन्डमेन्ट दङ संबिजितनि सोदांनाय दङ बेखौ जों मावथारनांगोन जोङो 40निफ्राय 60 जे बिजाब जोंहा दानांगौ जोंनि बिटिआरआवहाय बेखौ जों मावफुंथारनांगोन सनितपुर बिस्वनाथनि थाबोनाय आद्रा थाबोनाय गामिफोर बेखौ जों सोसननांगोन आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय जोङो बिटिआरआवहाय काउन्सिलावहाय डाइरेक्ट फाइनान्सिं लाबोनायनि बाथ्राखौ जोङो मावफुंथारनांगोन बेफोरो माखासे एजेन्डा जोंहा दङ जोङो 2020 मायथाइयावहाय जे सान्थिखौ गायसनदोंमोन बे सान्थिया थांनाय 4-5-6 दानाव नोंथांमोना बुंदोंबाय जे हारियारि दाङाबाजिया जाफिनबाय जोंहा रेलवे ट्रेकआव बमा बेरफुफिनबाय जौ जुवानि जे कालचार बियो जोबोद गाज्रियै दिनै साग्लोबनो हमदों लाइमोनफोरनि गेजेराव फेग्रा मुवा बेसाद बाहायनाया बांनो हमदों गतिके दिनै मोसौ सिखाव बोरमा सिखाव बेफोर जोबोद बांनो हमदों जोंना आब्रुथि गैयै मोनसे थासारि सोमजिफिनदों बेखायनो जोङो दिनै इउपिपिएल हान्जाया गोहोआव फैफिननानै गासिबो बियाबाव एमएलए देरहाफिननानै जोङो बेफोर गासिबो गाज्रि थासारिखौ फोजोबनो नागिरदों ससाइटिखौ समाजखौ जोङो गुन गोनां मोनसे समाज दानानै बोरै जोङो मोजां मोनसे लामाजों हान्थिलांनो बयबो रुजु-रुमु गोजोनै बोरै संसार जालांनो बेनि थाखाय मोनसे थासारि सोमजिनो थाखाय जोङो जोंनि इउपिपिएल हान्जाया दिनै बिसायख'थिखौ गेलेनो नागिरदों बबे सिटआव देरहागोन देरहाया बे रायजोनि बाथ्रा रायजोआ जायनो भट होगोन बे देरहागोन जोंथ' देरहागोन होननानैनो मोनफ्रोमबो बिजाथियाव जोङो बिजाबाव जों बिजाथि होदों दिनैहाय जोङो 19टा बिजाबाव बिजाथि होबाय 15 बिटिआरनि बिजाबफोर आरो बायजोनि 4 बिजाब जों अलरेडि डिक्लेयार खालामबाय मोनसे मोननै सिटआव आरो जों दाबो बिटिआरनि बायजोआव जों सानबाय थादों जोङो सावरायबाय थादों जोङो बिजाथिफोरखौ जोङो लानानै बिथांमोनखौहाय सावरायबाय थादों गेलेबा मा जागोन गेलेयाबा मा जागोन जों गासिबो सानजोबनानै जों सानो जे रायजोफ्रा एबार जोंखौ जोबोद मिस खालामदों थांनाय बिटिआर सरकार माने इलेक्सनाव जोंनो भट होयैनि उनाव बिथांमोना जोबोद गोसोखौ गाज्रि मोनदों जे जोङो इउपिपिएलखौ भट होयैया जोंनि थाखाय गोरोन्थि जाबाय होननानै बिथांमोना सानदों दिनै जोङो बिपिएफ हान्जानो भट होनानै दिनैहाय टाइगारिस्ट बेक सरकारनि दिनाव बे दावराव दावसि जाफिनबाय जाथि जनगोष्ठीनि गेजेराव न' सावलायनाय जाफिनबाय बुथारलायनाय जोंनि जाफिनबाय इन्टारनेट बन्द खालामनो गोनां जाफिनबाय बेफोर गासैबो थासारिखौ नुनानै इउपिपिएलआनो मोजांमोन होननाय मोनसे साननाया फैफिनजोबदों गतिके जोङो एसेम्बलि इलेक्सनाव बयबो इउपिपिएलनो भट होगोन होननानै आङो मिजिंथियो माखासे बिटिआरनि बायजोआव फोसावनांगौ दंबावो बिटिआरनि 15 जोंनि जे केन्डिडेट बे गासिबो 15खौनो जों फोसावजोबनाय जाबाय दहायसो जोंनि मानास 41 नं मानास समस्तिनि थाखाय फैला जे बरगयारि बा मोजां बिथांनि मुङा जाहैबाय जोंस्रां ब्रह्म बिथांनि मुंखौ दहाय फोसावनाय जाबाय आरो दान्दिसे उनावनो माखासे बिजाथिफोरनि मुंखौ जोङो फोसावगासिनो दंबावो नोंथांमोना दान्दिसे उनावनो बै मुंफोरखौबो मोननो हागोन आदा भुपेन बर'आ आंनि एकदम बिदा असे बायदि बिथाङा मैयाबो आंनो वाट्सएप मेसेज हरदों बिथाङा आंनो बेस्ट उइसेस हरदों बिथाङा कंग्रेचुलेसन आंनो जासिहरदों आदा भुपेन बर'आ
आरो जोबोद मोजां बिदा फंबायनि जोंहा सोमोन्दो आदा भुपेन बर'जोंबो नाथाय बिथांना देहाया एसे माने बोसोरथाम बोसोरब्रैनिफ्राय एसे बिथांनि जे सावस्रिया बांद्राय मोजां अबस्थायाव गैया इसोरा बिथांनो मोजां देहा होथों बिथांनो मोजां मोनसे बुद्धि साननाय हनाय बिथांनो होथों बिथाङा जेखि हान्जायाव थाया मानो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिहरबाय आरो बिथांखौ आं खावलायहरबाय जाहाथे बिथाङा जेखि हान्जायाव थाया मानो हारिनि थाखाय जाहाथे खामानि मावलाङो बिथाङा मोनसे समाव नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डआव थानानै 34 बोसोर 34 इयार्स बिथाङा स्ट्रागोल खालामबोनाय मानसि गथिखे बे स्ट्रागोलनि थांखिफोरखौ जेखि हान्जायाव थाया मानो बे BPFआवनो थाया मानो गुबुन हान्जायावनो थाया मानो बिथाङा जाहाथे मोजाङै हारिनि समाजनि खामानि मावलाङो मोजाङै मोजां सिबिलाङो आरो इसोरा बिथांनो मोजां देहा होथों मोजां सावस्रि हरथों जाहाथे अरायबो बिथाङा बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजाखौ सिबिलांनो हायो बिनि थाखाय आं आदा भुपेन बड'सानिसिम माने खावलायहरनाय थाबाय आरो इसोरनाव आङो माने आर'ज गाबहरबाय जाहाथे आदा भुपेन बड'साखौहाय मोजां देहा होथों आरो अरायबो सुबुंखौ सिबिलांनो थाखाय बिथांनो खमथा हरथों